गिबियाव इउनाइटेड निउसनि जानानै जों सारखौ रोजा रोजा बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय दा गिबियावनो जों सारखौ गांसे आर'नाइजों बरायना लागोनो सानदों दा बेयाव जोंनि इउनाइटेड निउसनि क'अनार मिस्टार लाकि बर'खौ बरायनो थाखाय जों खावलायनाय जाबाय। सारनि सिनायथिखौ जों होनो थाखाय सारखौ खावलायनाय जाबाय। मानगोनां इउनाइटेड निउसनि मावथि हान्जा आंनि नामा जाबाय मुस्रि अमरेन्द्र नार्जारि आंनि गामि नामा जाबाय गान्दाबिल्लो दा आंनि बैसोआ लिरनानै दोननाय जागायथों बा गैयाबाबो आन्दासै 90 खाथिसिम जाहैबाय जेनेबा 88 ओरैसिम बैसो जाबाय दा आंनि जिबनाव आङो फरायनाय समनिफ्राय हागौमानि रायजोनि खामानियाव एसे एनै आगान सुरबोदों दिनै नैबे बैसोसिमबो आङो मेंनाय मोनाखै रायजोनि खामानि मावनो नाथाय देहाया बादा होनायावसो आं जिरायनो बाध्य जानांदों दा नैबे इउनाइटेड निउसनि मावथि हान्जाफोरखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर बावनायजों लोगोसे आंनि सिनायथिया आंनि जिबन हिसाबै बा आंनि लाइफ हिस्ट्रि हिसाबै बहुद गोलाव बेखौ बुंनानै फोजोबनो बहुद सम नांगोन खारन आंनि जेनेबा जदिय' गवालपारा गसाइगावआवमोन आइ आफामोननिफ्राय मिथिनाय हिसाबै दा बेनिफ्राय जों एफा एफा मिथिनाय समाव कामरुपआव खारबोबाय पाठसालानि साहा दावधारा होननाय जायगायाव थाफैबाय दा बेनिफ्राय खारबोना जों मुसलपुर टिहुनि साहा टिहु मुसलपुरनि साहा सुबनखाता होननाय भुटान बर्डार खाथियाव गोबाव दिन रायजादों बावनो आङो गिदिर गोलाव जादों बियाबो जादों बावनो दा बोरै 1988 सनाव नैबे सनितपुर जिल्ला गहपुराव बेनिफ्राय माबानानै लखिमपुर जिल्ला सिमुलगुरियाव आं खारबोनाय जादों आरो दा सिमुलगुरिनिफ्राय लासैनो हा हुनि माखासे माबायाव गोनांथियाव सनितपुर जिल्ला नैबे गहपुराव फैनो गोनां जादों आरो दासिम नैबे बैसोसिम बे गहपुरावनो दङ दा न'खरनि गथ' गथाय गासिबो लोगोसे आंनि साखाथियाव लाखिनानै बावनो रायजो जानानै दङ दा आंनि बैसोआ आं दहाय बुंबाय नामा 90 खाथियाव थांबाय 90नि खाथियाव 90नि खाथियाव 90नि खाथियाव थांबाय बैसोआ दा गहपुराव मारै फैजेनामोन सारा मारै हादान सिफायखो लोगोआव सोर सोर दंमोन सारजों बेफोरखौ एसे फोरमायना आदसा जागोन गहपुराव 1979 सनाव आङो प्रथम खारबोनानै दुबिया स्टेसनाव ओंखारनानै जों सिमुलगुरि 2 नम्बर बिक्रमपुर सिमुलगुरि लखिमपुर एरिया बाव खुरमा बाहागिनाव थानाय जादों परियाल लानानै दा बेनिफ्राय लासैनो नैबे सनितपुर जिल्ला गहपुराव बारबोनाय जादों दा गहपुर बे माबायाव दङ आरो गहपुराव बे समाव जों दा जि जायगायाव रायजो जानानै दङ बे जाबाय एकदम सरकारनि मोसा मैदेर थानाय रिजार्भ हामोन बे फरेस्ट लेन्ड दा बे माबायाव
जोङो बर' समाजनि मोनसे कमिटि दादोंमोन सिमलगुरियाव बे बर' समाज कमिटिनि दारैनो बाव माबानाय जादों सरकारजों नाजानानै लासै लासै रायजोफ्रा बांबाय हाबबाय दा हाबनायनि उनाव रायजोफ्राबो जों लखिमपुर गगामुख ओजों सनितपुर तेजपुर गासिबो बेनिफ्राय मानसिफ्रा रायजोफ्रा हादान लानो हिसाबै माने हाग्रा दानो नेबाव फैबाय जेने बे हानि थाखाय जों प्रथम जेला हयथ' जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ शिलंआव दङमोन बे शिलंआव एकेन ब्रह्म होननायजों आंजों खननै जों शिलंआव थांदोंमोन शिलंआव थांनानै बिमला प्रसाद चलिहा मुख्यमन्त्रिखौ लोगो हमदों आरो बे समाव दंमोन जोंहा रनेन्द्र नारायण बसुमतारी जोंनि बर'नि वेलफेयार मन्त्रि बिथांखौबो लोगो हमदों आरो बिथाङा जोंनो जों जेला लोगो हमहैयो शिलंआव बिथाङा एकदम रिटिनलि माने लिरनानै बिथाङा 750 बिगा हा एलटमेन्ट हरदोंमोन जोंनि बर'फोरनि बै जोङो बर' समाजै जेला 700 बिघानि थाखाय नाजायो बिनि थाखाय हरदोंमोन खिन्थु बे हाया जोंनि खाफाला गाज्रि लासैनो जोंनि माबानिफ्राय दा पुर्बज्योति निगम होननाय दङ खाथियाव बे पुर्बज्योति कृषि फार्म निगमा गावसोरनि अर्धांशखौ माने गावसोरनि दखलाव लाना थांदों दा बे हिसाबै दा दुलाराय गहपुर सा ओनसोला ओरै लखिमपुर जिल्ला आलुपारानिफ्राय नांनानै हजों सत्रं बालिजानसिम गासिबो बर'फ्राबो दा बर'नि रायजो जानानै दङ दा बर'फोर हाबफैजोब्बाय 1983 आरो 1989 मायथाइयाव जे बर' आरो हारसानि गेजेराव दावहा जादोंमोन बिनि सोमोन्दै मा मिथिगौ सारा माब्रै जादोंमोन दावहाया बे दावहाया जोंनि बर' आरो बिसोरनि गेजेराव आरो फंनैसो गोनांथि खोथा नैबे गहपुर रिजार्भआव बर'फ्रा माने शतकरा 100 जन जानायखौ नुनानै थारमाने बर' गोजा नुजोबनानै हारसाफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव मेगन सादों मेगन सानानै ओरैबायदि खालामबाय जे बर'फोरखौ बेनिफ्राय होखारहरनो हथायनो गिदिर मोनसे फाव फान्दायबाय लखिमपुर सिमलुगुरिजों ओरै गिदिंनानै दुबिया हय जों हाइरड माबाजों दुबियानिफ्राय ओरै गिदिंबोनानै जोंखौ बर'फोरखौ आक्रमन खालामनो बिसोर सक्रान्तमूलक मोनसे माबा खालामबाय खारन बे समाव सरकारा इलेक्सन पार्टिदोंमोन कंग्रेस सरकारा आरोबाव माने असम छात्र हन्थाया बे इलेक्सनखौ बादा होनो बिसोर नाजाबाय खिन्थु जों बर'फ्राथ' इलेक्सनखौथ' बादा होआ जोङो भट होनो नागिरनायाव छात्र हन्थाया असम छात्र हन्थाया बर'फोरजों नैबे दावहाबादि जानो बाध्य जानांदों एकदम सारा अख्राङाव उखुन्दै खुग्लुबलायनाय जादों न' सावनानै नैबे अबस्था खिन्थु आसल खोथा जाबाय मा इलेक्सनखौ बन्द खालामनाय गावसोरजों लोगो जायैनि थाखाय जोंनि बर'नि सायाव असम छात्र हन्थाया जोंनि बर'फोरनि सायाव माने माबादों आरो आक्रमन खालामदों माबादों बेनि बर'फ्रा खैजनसो जुद्धआव मोगा मोगि जानानै जिउ खहा जानो गोनां जादों बेसेबां बे 1983 सननि जिथु माबा जाबाय दावहा जाबाय बे दावहायाव जोंनिफ्राय न'खरसेयावनो 3 थैदों नामखौ बुंनो हागोन नामा बे गिरिश बसुमतारी होननानै बुंनाय दा बिथाङा बे जायगायाव माबानाय माजगाव होनना लादों गामिनि नामखौ बे माजगाव गामिनि गिरिश बसुमतारीनि हिन्जाव बिनानाव बिफा 3 थैदों आं बे नामखौथ' मिथिलाना दा बे बिफानि बिनानावनि नामखौथ' आं मिथिला
दा एकदम न'खरसेयावनो बिथाङा माने साथाम थैदों जाहैबाय हिनजावखौबो दानथारदों बिनानावखौबो दानथारदों फिफाखौबो दानथारदों बै हारसाफोरखौ माबायाव फैनाय दावहायाव फैनायफोरखौ बादा होनो थांनायावनो दुब्लिया रेल आलिनि खाथियाव बिसोरखौ दानस'नाय जादों। बे दावहायावथ' जोंनि आसामनि नैबे गहपुरनि बर'फ्रा अरुणाचलावबो थांना थाहैनांदों होननाय बेफोर खोथाफ्राबो नंगौ नामा? दा उफाय गैया बर'फ्रा लैहोर जायगाखौ गारनानै साहा दावखोनो बायद' जानांबाय अरुणाचल बर्डाराव थांनानै आरो हाजोनि मानसिफोरजों थाहैनो गोनां जादोंमोन। हजों थाहैनानै अरुणाचलनि मानगोनां मुख्यमन्त्रि गेगं आफां सारा अनबाय आं बालिजानाव थांना फैबा गेगं आफांखौ आखाइ थिखांनानै लाखिनानै बिथांजों गोबाव सम सावरायदों। दा बिथाङा होनदों जेबो असुबिदा गैया हानि थाखाय जादों बे हाखौ नोंसोर एक पेकेटबो एक इसेबो दा हगार होनना बुंदों बिथाङा। किन्तु आसलथे नंगौ गौमानि जानोबो हागौ जोंखौ जे नाख्रेबदों हारसाफ्रा दावहा जादों बे गहपुरनि हाखौ माने खाथि बर'ल' दखल खालामनायखौ नुना हारसाफ्रा जोंनि बर'फोरनि सायाव आक्रमन खालामनाया सैथो जाजेनदों। बे तेरासिनि दावहानि माबाया जाबाय आसल मेन खोथा जाबाय बिनि किन्तु दा 89 माबायाव जोंनि बर'फ्रा बर' रायजो हिसाबै आलादा बड'लेण्ड नागिरनायनि माबाखौ लानानै जादों घटनाखौ लानानै बै तेरासिनिया जेनेबा भट पार्टिनायनि थाखाय जादों भट पार्टिनाय बै जाबाय इलेक्सन भट पार्टिनाय ओमफ्राय नैबे जाबाय दा जेनेबा रायजो नागिरनाय बड'लेण्ड नागिरनाय 89 सनाव गहपुराव आरो खनसे बे मोननै दावहायाव जिथु बर'फोरनि जिउ खहा जानाय बे गासै बेसेबांसो खहा जानाय? 1983 सननि असम आन्दलनजों जों बर'फ्रा माबानानै जिहेतु दावहा जादों आरो ओमफ्राय 89 सनाव बड'लेण्ड नागिरनायनि माबायाव जिथु दावहा जादों गासै बाव जोंनि बर'फोरनिफ्राय मथा मथि 537 ना हारिनिफ्राय थैनाय जादों हयथ' बाराबो जानो हागौ सासे सानै गोबावनि खोथा रेकर्ड खालामनानै दोननाय जायाखै। दा बेनो 83 आरो 89 गासै मथा मथि 537 जन जोंनि मानसिया माबादों थैनाय जादों। सारमोनहा जे बे गहपुराव फार्स्टआव हाबफैजेनबाय बे हाबफैजेनबा बे ओनसोला माबायदिमोन माबायदि अबस्थायाव दंमोन आरो सोर सोर दंमोन सारजों लोगोसे? प्रथम जागायजेननाय खोथाया नैबे गहपुर रिजार्भआव हाबनाया इंराजि 1967 सनाव शिमलगुरिनि लखिमपुर शिमलगुरिनि एकेन ब्रह्म होननायजों आंजों जों शिलंआव थांदों। बे समाव शिलंआव जोंनि बे असम राजधानिया शिलंआवसोमोन शिलंआव राजधानि बाव थांनानै बे समाव मुख्यमन्त्रिया जाबाय बिमला प्रसाद चलिहा आरो जोंनि बर' रनेन्द्र नारायण बसुमतारिया जोंनि ट्राइबेल वेलफेयार मन्त्रिमोन। जों रनेनखौ लोगो हमदों बिमला प्रसाद चलिहाखौ लोगो हमदों हमनानै ग्रोब रनेना शिमलगुरियाव जोङो 67 घरनि थाखाय थांदोंमोन। हानिखौनो बेखौ जागायबोदों। बे 67 न'खरनि थाखाय रनेना 5500 बिगा हा एलटमेन्ट लिरना हरदोंमोन। 5500 बिगानि एलटमेन्ट लिरना हरदों। दा बे लिरनानै हरनाय हायावनो जोंनि बर'फ्रा मथा मथि बे 67 घरा हाबग्रोजेनबाय आरो गिबियाव दा हाबग्रोजेननानै बाद बाखि बर'नि दखल हाखौ माखासे निगम पुर्बज्यति कृषि फार्म निगम खुलिनाय मानाव गेदेर बिष्णु बरा सारा माखासे गावसिनि माबाखौ माबानानै जोंनिफ्राय माखासे लांनाय जादों हाखौ दा बेखौ बुंनायखौ सैथो होननानै लांदों। दा जाय हक दा
रनेन्द्र बसुमतारी सारा सानसे समाव जों दरं आरो लखिमपुर सिमाजों बोहैलांनाय राङासेसा दैमायाव नुजाफैदोंमोन। दा बिथाङा 5,500 थाखाबो होलांदों। मथा मथि 5,000 थाखा होलांदोंमोन रायजोफोरनो साहा पानि लोंनो आरिनो। दा माबानानै बिथाङा बेनिफ्राय ग्रोब 72 सनाव ग्रोब हाबफिननो थाखाय बिथाङा माखासे इंगित होनायाव जों रायजोफ्रा जों लखिमपुर आरो दरं सिमानि गेजेरजों बोहैलांनाय राङासेसा दैमानिफ्राय जोङो फारि फारि माबानो जोङो हाबफिननायनि राहाखौ लादों। आरो लखिमपुरनिफ्राय दरंनिफ्राय जों मानसिफोरखौ माखासे खावलायहरनानै माखासे माबानो ओजों दफ्लागर साइडजों सत्रं साइडजों हाबनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जों परामर्श होनाय जादों। बे हिसाबै दिनै गथै सा गफुरनि सा ओनसोलाव गासै बर' जाजोबनाय जाहैदों। उनाव बे समाव सारा बेयाव हाबजेननायनिफ्रायनो मा संगठनजों बिबान सालायबोखो, मा संगठनखौ बिबान सालायबोखो आरो मा आफादफोरखौ सालायबोखो बिनि सोमोन्दै एसे बुंफोरदो। दा नैबे हाखौ दखल खालामनाय माबायाव मोनसे गोनांथि आफाद नांगौ जानाय जों रायजोफ्रा सानलायनायाव कृषक संघ होननाय मोनसे कमिटि दानाय जादोंमोन। बे कृषक संघ कमिटियाव आङो ओरैनो थुलुंगागिरि एडभाइजार हिसाबै थानाय जादों। खिन्थु आफादगिरि हिसाबै रमाकान्त बसुमतारी 1 नम्बर बिक्रमपुरनि दा बिथांखौ दोननाय जादों। आरो सेक्रेटारिया जोंहा सुरेश ब्रह्म होननायमोन। दा बे कृषक संघ कमिटिनि दारैनो जोङो रायजोफोरखौ गासिबो दुलाराय जों लखिमपुर दरं सिमा राङासेसा दैमानिफ्राय दफ्लागरजों सा ओनसोलखौ माने बे कृषक संघ कमिटिनि दालाय आफादफोर दाना लानानै जोङो माबा होनाय जादों, बोसोन होनाय जादों। दा हिसाबै गफुरनि सा ओनसोल माबानि रायजोफोरनि गेजेराव बे आफादनि गेजेरजोंनो दिनैसिम जोङो थांना दं। आरो आं सिबिबोनाय धोरोमा जाबाय ब्रह्म धर्म। बे ब्रह्म धर्मनि गिबियाव आङो जिल्ला मेम्बार जोङो तेजपुर जिल्ला हिसाबै दादोंमोन, दाना लादोंमोन। बेनि आङो जिल्ला मेम्बारल' जादों। माबा बेखौ एडभाइजार उपदेष्टा आरो जों बे गफुर आन्चलिक ब्रह्म धोरोमनिबो माने उपदेष्टा माने थुलुंगागिरि। बिदिनो बिबानखौ गुबुन गुबुननो होनाय बेबस्थाखौ खालामनानै आङो जास्ट ओरैनो थुलुंगागिरि हिसाबैल' माने एडभाइजार हिसाबै थानाय जादों नैबे ब्रह्म धर्मनि आफाद। आरो जोङो माबानानै बर' समाज होननाय मोनसे कमिटिबो दादों। ओरै आलुफारा सिगाङावथ' पन्सायत गैयामोन। पन्सायतआथ' 1900 माबायावसो जानाय जाहैदोंथ'। पसाथि नेखि पसाथि बहुद लेखा दं, लिरनायाव दं। दा बे आलुफारा नामै पन्सायत खारन बबेबा रेभिनिउ गामि नायबा फरेस्ट भिलेज गामि आश्रय लानानैसो जों खामानिखौ मावनांदोंमोन बे समाव। खारन जोंथ' सरकारनि माबायाव खुनु जोंहा माबा गैया, रेकर्ड गैया। बे दखल हिसाबै थानायखाय जोङो बबेबा भिलेजार बबेबा रेभिनिउ गामि बे गामिनि आश्रय लानानै बा सहाय लानानै बेजों जों सोब खामानिखौ मावनो बायद' जानांदोंमोन। अफिसियेल खामानि बा समाजनि खामानि। दा बे बर' समाज आफादखौ दानानै बर' समाज कमिटिनि दारैबो जोङो हारिखौ खौसेथि खालामनो नाजादों। बे बर' समाजनि आफादगिरि हिसाबै राजेन्द्र नार्जारि सागबसार। दा बे बाबाखौ दोननानै आं बे आफादावबो ओरैनो खालि थुलुंगागिरि हिसाबैल' थादों, एडभाइजार हिसाबैल'। कृषक संघआवबो एडभाइजार,
बर' समाज कमिटियावबो एडभाइजार ओरै एडभाइजार हिसाबै थानाय जादों जेनेबा बे कृष्ण संघ कमिटिजोंनो जोङो गासिबो दुलाराय गहपुर ओनसोल सा ओनसोलखौ माने खौसेथि खालामनानै बासायनाय जादों दा बिदिनो थख' थख' बे आफादखौ दाना लादों ओरै जोंहा दफ्लागर साइड सत्रं सान्थिफुर साइड बिथिंजायबो कमिटि दानानै दिनै जोङो गहपुर सा ओनसोलाव बर'नि संख्या गरिष्ठ माने मेजरिटि जादों आरो सारखौ गांफा गांनै बिजाबबो लिरनाय खोनानाय मोन्दों गहपुरनि जारिमिन गांसे बिजाब लिरदों होनदों बेवहाय बिजाबनि नामखौबो दैमालु ना मा दोनदों होनदों सारा बिनि सोमोन्दै मा लिरदों बे बिजाबाव दैमालु बिजाबाव सानैनो सानहाबनानै दिनै लिरगोन गाबोन लिरगोन साननायावनो गोबाव दिन बारहोनानै सानसेखालि कलम दैनानै एकदम माने आं खनसेनो लिरनाय बायदि जादों हराव लिरदों आरो बिदिनो माबाबाय खिन्थु बिजाबनि नामखौ माने लेखानि नामखौ आं दैमालु दोननाय जादों माने दैमालु दोननायनि अर्थ जाबाय मा आरो बे दैमालु नामैनो जोंनि बे जायगायाव माने स्कुल फाथिनाय जादों एमइ आरो दा बे एमइखौ दैमालु दोननायावनो नै दा लासैनो बे हाइ स्कुलाबो दा दैमालु जादों आरो बे दैमालु नामैनो दैमालु ओनसोला दा गुवारै नामजादा जाहैबाय दा बे दैमालुखौ दोननायनि गोनांथिया जाबाय बर'आ सानसे समाव रायजो दंमोन होननानै जोङो जारिमिनखौ बेखेवना नायबा नुनो मोनो मिथिनो मोनो दा रायजो दंमोनब्ला निस्सय बेखौ सालायनाय बे रायजोखौ सालायनोथ' सोरबा बेक्ति थानांगोन राजा थानांगोन बर'निबो राजा दंमोन होनना बुंनायखाय ओंखायनो बे दैमालुखौ आं बे दैमालु बिजाबाव गासिबो माने जि हादों एसे सुंद'यैबो माखासे काहिनिखौ होदों गहपुरनि जारिमिनखौनो लिरनाय जादों आरो बेनिफ्राय बर' हारिनि माखासे जारिमिनखौ लिरदों खिन्थु आङो फोलावाखिसै गुसुं खालामदों साफायनो बहननो थाखा फैसानिबो खोथा जायो आं जोबोद थाखा फैसा आंखालनि मानसि दा बे हिसाबै बे दैमालु नामखौ होनायाव रावबो दुखु मोनाखै जोंनाव बाव धोरोमनि गाहाय सासे दैदेनगिरि दंमोन जगेश्वर ब्रह्म बाबा होननाय दा बिथाङाबो परामर्श होबाय आंनो माखासे जे बिजाबा जोबोद मोजां जादों दा बेनिफ्राय देरसिन खालामनायाथ' थाखा फैसानि खोथा फैयो ओरैबायदि खोथा जालायनानै आङो फिसायैबाबो बे दैमालुआवनो बर'नि माखासे जोंनि माबा अकल गहपुरनि नङा बर' हारिनिबो माखासे खोथा आरो गहपुर ओनसोलनि माखासे हेडलाइन होयै हानि खोथा आरो बे गहपुर रिजार्भआव माने सरकारा बाव माने टाइगार फार्म मोसा फिसिनो नागिरदोंमोन मोसा बागान खालामनो आरो बेयाव माने बृक्षरपन माने गंसे बे माबा खालामनो नागिरनाय बेफोर खोथाफोरखौ आङो गासिबो बे लेखायावनो हेडलाइन होयै लिरनानै सरै एसे बिजाब गांसे बहनदों बे लेखाखौ नाम दोनदों आङो दैमालु होननानै दा बे दैमालु आं नाम दोननायाव रावनिफ्रायबो आङो हेंथा मोनाखै रावबो फंसे आंखौ मानो दोनखो होननानैबो सोङाखै दा बे हिसाबै बे दैमालु बिजाबखौ आङो गहपुरनि हा हु आरो हारिनि माखासे थुनलाइनि हारिनि हानि हुनि गासिबो खोथाखौ माने लिरनानै दोननाय जादों बे गुसुङैनो दा सारनिसिम अमरेन्द्र नार्जारि सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोबां बिहोमा दं गहपुरनि रायजो जानायाव दा बेखायनो इउनाइटेड निउसनिफ्राय सारखौ फिन गोजोननाय बावनानै आरो खुलुमनाय बावनानै एसेयावनो दिनै जोंनि बे बिबुंथिखौ फोजोबथ'नाय जाबाय।